अब्ला जोङो बिमानि गोरबोआव मा जानानै थायोनो ओरै जानानै थायो हे आफा बोराइ बाथौ नों बहा दं आंखौ बहा दोननो नागिरदों मा खालामनो नागिरदों आं जेबो मिथिया मिथिगौना बेबायदि दोरसिनानै ओरै जानानै थायो अर्थात स्थिति थाङो दा बेनिखायनो बे बान्दोखौ जोङो हानिखौ इसोरनिखै मोखां होनानै दोनो मिथिगौना आं बारा गोलावै बुजायजोबला आं सर्टकाट बुंलांसै दा बेनि उनाव नैथि बान्दोआ मा जालायबाय बाहेरखैसो जालायबाय दाना होमबा जोङो बाथौखौ बिदि उल्थां फाल्थां दुमालासिनो मोनसेल' बिबुखौ सिङाव खालामनानै बा नयथ' बिबुखौ बाहेरायाव खालामनानै दुमबा जायोना जाया जानाय नङा ना जागोन जानाय नङा दा अब्ला बे जिथु खामिया बाहेरखै दङ बे बाहेरखै थानायनि ओंथियानो जाबाय जोनोम बिमानि गोरबोनिफ्राय जेला सम जागोन बै खोमसियाव थानायनिफ्राय बेयो साङाव फैगोन बुहुम बिखाया जेला बामनानै लागोन अब्ला बे बारदावखागोन गाबख्रावो सोरांखौ नुनानै मिथिगौना सोरांखौ नुनानै बियो बारदावखाङो बेनिखायनो जोंनि बे बाथौनि जिथु बान्दोआ बाहेरनि थानाय ओरैहाय बिबु बाहेरनि थानाया जाहैबाय जोनोम बान्दो दा बे जोनोम बान्दोआव मानो गथ'आ जोनोम होयोब्ला मानो गाबख्रावो नामा नाथाय मोनसे बुस्थुआ गाबख्रावा उनाव लास्टआवसो जायो बबे बुस्थुआ आं दा बुंलांगोन दा बेखायनो जोङो बे नैथि बान्दोखौ बाहेरखाय बिबु खालामनानै जोङो दुमनाय जायो जोनोम बान्दो दा बिनि उनाव थामथि बान्दो फैलायबाय थामथि बान्दोआ बबेथि जानानै दङ मिथिगौना खामिया बाहेरखै मोजां नायदो नानिबा बुजाराव राजामोन दाहाय न'आव थांनाय गाबोन जोबजोब्ला मिथिगौना बे बान्दोखौ जोङो मानो इसोरनिखै बिबु होलाय थामहिनबा गाव इसोरखौ नागिरनो बेबायदि जायो नालाय दा नोंसोरथ' बहु बोसोरनिफ्राय लाइमोननि गिदिर गिदिर मेलेमगिरि गोथौ मेलेमजों बहुत बोसोन होलांबाय नोंसोरो बे बोसोनफोरखौ माखासे खोनासंनानै लानो नांबाय दा बै बिबुखौ बिथाइखौ होनायनि कारना जाहैबाय सेंग्रा सिख्ला थानाय समाव हे इसोर बोराइ बाथौ आं गोसोनायखौ मोनथों होननानै खुलुमना ब्लक थाङो खुलुमनानै खुलुमफैयो आरो नों नायाबो मायाबो दा बोराइ बाथौ आं गोसोनायखौ मोनथों होननानै खुलुमना ब्लक जेला हाबा जागोन बे जाबाय हाबा बान्दो नालाय जेला हाबा जागोन अब्ला हिनजावा बुंगोन दुब गैया जानाय थाव गैया लाबो इसोर फुजिनांगौ नै दासिम बहुद जादों आरो हाबा जाबाय अब्ला मा बुंगोन हे आफा बोराइ बाथौ नोंनो खांनाय बानाय फेदेरनाय फोलावनाय नोंनो सोरजिनाय आफा मुलुग मायाखौ सोरजिनायजों लोगोसे जोंखौ सोरजिनानै जरा जुलि जानानै संसार दानो आंनि फिसाया जेरावखि थाङा आफा आंनि न'खरनि बिहाव बिखुनजो आंनि गासै गथ' गथाय जेरावखि थाङा थांनाय समाव जेरै थांगोन आफा फैफिननाय सम बेबायदि फैफिनगोन बेसेबां गोलाव खुलुमसिगोन आरो होनबासो दा बेखायनो बै बान्दोआ माबाया इसोरनि खोथा नामा लाइमोन जानाय समाव खुलुमा ना होमबा बिनि सायाव दहाय आं बुंनाया नामा जाथि बेनिफ्राय दा फैदोलाय आपना ब्रैथि बान्दोआव मा जालायबाय जोंना उल्था बाहेरखै बिबु जाबाय ना बाहेरखै बिबु ना दा बै बाहेरखै बिबुआ मानो जादों ब्रैथि बान्दोआ जाबाय मोननाय बान्दो मोननाय थामहिनबा दा आंखौनो हमना ला दिनै सिरि बसुमतारिया 60 बैसोआव हाबबाय थांनाय लामाया सुंगासिनो दं फैनाय लामाया लावबोगासिनो दं नामा फैनाय लामाया लावबाय आं जिथु फैबाय थादों बे लावबोगासिनो दं थांनाय लामाया गुसुं जालांगासिनो समा सफैबाय मोनबाय अब्ला मा जायो मिथिगौ बे माइना गोरलैनि बायदि जाफिनो थुला साननाय हनाया खम जालांबाय गथ' गोरलैयाव जेनेबा बैखौलाय बाबु होनबा लाया मावा थिग जेनेबा बे बोराय बैसोआवबो मावनो लुबैनाय दा अब्ला मा जायो होमबा बोराय बैसो जाबाय नालाय गावनि जाथि बंश खुरमा बाय बाहागिखौ नायस्रांनो लुबैयो मिथिगौना दा एग्जाम्पल एम्फौ लाथाखौ नोंथांमोना बिराद फिसियो नामा
एम्फौ लाथाखौ नोंथांमोना फिसिनानै जेब्ला बेहा बैसो जाबाय अब्ला नों बिलाइ गोरलै नङा गोराना माजिला बिलाइ होबाय बे जालाङो मानलानानै थांसिगोन बहाबासो बाहा लायो थिग जेनेबा बेखायनो जोंहा बोराय बैसो मानसिखौ जों मा खालामनांगौ न'खरनि खांनायगिरि आरो जोनोमगिरि बिमा बिफाखौ सोरजिगिरि आरो जोनोमगिरि बिमा बिफाखौ जों मा खालामनांगौ अरायबो जों खुलुमनांगौ बै समाव सोरजिगिरि आफा जोनोमगिरि आइआ जोंखौ जोबोद दुखु खस्थ'जों खांदोंमोन बादों दा बेखायनो जों मोननाय बान्दोखौ इम्पर्टेन्ट जोंना बहुद सिबिनांगौ आरो इसोरजों लोगोसे मिथिदोंना दानिया फैदोलाय बाथि बान्दोआबो बिथांलायखौ नङा इसोरनिखै बिबु जाबाय नामा हा बे जाबाय मा बान्दो रुंनाय मोनबाय मोननानै रुंलांबाय थामहिनबा रुंसारि जालांबाय हा दा बे बान्दोखौ जोङो रुंसारिखौ जि आरामै बिबुखै होना दोननायनि कारनानो जाहैबाय जोंहा जोनोम जानाय समावबो मिसिबनानै फैदोंमोन जों थांफिननाय समावबो जों मिसिबनानै थांनो नायनानै थाङा मिथिगौना दा बेखायनो जोङो बै जोबथा बान्दो मोननाय बा रुंनाय बान्दो बे बान्दोखौ जोङो दुमनाय जायो बिनि उनाव दङ जोंहा सेर खाथि हेबनाय जोङो बाथौखौ खुन्थाखौबो जरा ओरै हेबबाय नामा दोरसि जोनोम हाबा मोननाय रुंनायसिमहालागै जरा दा बै सेर खाथियाल' हेबैलायबाय जों मा गावबागाव हेबैलायबाय मानो ज' हेबजायामोन होनबा हेबजागौमोन ने बेखौ गावबागाव हेबो मानो हेबनाय जादों जों बेनि ओंथिया जाहैबाय सेर खाथिनि गंफा गंफा हेबनायनि ओंथिया जाहैबाय आं जोनोम जानायाव हारसिङै फैदों हिनजावखौ लाबोफायाखै आं हिनजावसो लाफैदों थांफिननायावबो आं हारसिङै थांगोन आं हिनजावखौ लांफाया आं जेबो मोननाङा आं जेबो नाङा बेखायनो जोंनि बे सेर खाथि हेबनायनि कारना जाहैबाय जोनोम जानायाव हारसिंमोन थांफिननायावबो हारसिं मिथिगौना दा बेनिफ्राय जोंहा फैदोलाय जिदाइन गुरुनि खर'आव फेरेंगा लानजाय दाननाय एबा बिल फेरेंगा लानजाय एबा बिलखौ जुदि जों दानालासिनो समानै दाननानै गायबा जायामोन ना जागौमोन जागौमोन माबोरै जानांगौ सासे जागौमोन जाया बेयो जाबाय जोंहा अबंगसाय बोराइ बाथौआ जेला सृष्टिकर्ता खालामदों जेला दोरसिनानै होदोंमोन बबेनिफ्राय होदोंमोन आंनि सि आत्मा दा बै फैनाय समाव नैबे फेरेंगा लानजाय मोनसेजों फैयो फैनानै बे सोरगो मर्त्य पाताल नैबे पातालाव जों मा खालामो हाबा जानानै संसार दानानै इसोरखौ नागिरनानै जों बिराद आलो गोजोनै सुखि संसार जायो मिथिबायना सुखि संसार जानानै जेला जोंहा अबंगसाया मोनसे सम हरो ओरैबायदि सम हरो मिथिगौना जेला गोरबोआव 1 मिनिटनि गेजेराव दोरसिगोन अब्लानो सिदुआ सोरजों हाबा जानांगौ ओमफ्राय सिदुआ माला थैगोन बेखौ गासिबो दायरेक्ट लिरनानै हरखाजोबो दा थिग जेनेबा जोङो बेयाव मर्त्योआव पातालाव गेलेनानै जोङो जेला जोब्बाय दायरिया अब्ला जों थैब्ला बे बाथौ खुन्थाजों थांनानै नैबेयाव गावस्राङो फैनायाव बेजों फैबाय थांफिनायाव जों नैबेजों फैनायनि लामाया बेलेग थांनाय लामाया बेलेग नाथाय जोंनि माखासे बान्दोनि जिथु गेलेनाय बिथा बे बेलेग दा बेखौ बाथौनि माखासे तत्त्वफोरखौ बेखौ बुजायनाय जादों आरो मोनसे दङ सोरगो मर्त्य पाताल जोंहा बे बाथौनि जिथु तत्त्व सिङाव दंबायो आरो सोर नरक सोरगो मर्त्य पाताल नरकआव सोर दं खुन्थाखौ जोङो गोफार खारालासिनो समान दाननानै जुदि जों थाङो गिदिर जों जुदि दोनायमोनबा हाबनो हाबामोन खुन्थायाव हाबगौमोन नामा नाथाय जों गोफार खालामनानै दोनदों मानो अबंगसाय बोराइ बाथौआ बे बुहुम बिखायाव गासैखौबो सोरजिनानै अनेक बायदि मैया खालामनानै समायसारो
दा बेयाव जोङो मा होनो बै जिथु गोफार फारजानाय न'आव थाहैनाय बे सोर जायहा गैया मेगन थाइनै जायहा गैया खोमा फारनै खोनाया जायहा सालाय गैया रायज्लायनो रोङा जायहा गैया आखाइ फारनै जायहा गैया आथिं थोंनै बिबाय गाबबाय जानाय बै जों खुन्थिया दोननाय खारनायाव जोङो बाथौ धोरोम बुजायदों बेखायनो गासै नानि बाबु जारौ राजामोनखौ आं खावलायदों गामि गामियावबो बहुत बुंबोगासिनो दंमोन आं नाथाय दिनै आखाइयाव रावनोबो जेबो नुवाखै लांदांसै जोङो सिबियारि जानानै जोङो मा नांगौ गोथार मैखुन आरो बैदासि पार हेड साफ्रोमबो न'खराव गांसे नङा साफ्रोमबो न'खराव साबैसे दं गांफा गांफा लानानै जोङो गोथार बेफोरखौ फल' खालामनाय दिनै लाइमोनफोरा आंखौ बाथौनिनो बोसोन होनो होदों दा बेखौ बाथौनि बोसोनखौ एक्सुवेलि जोङो नांगौ नाथाय जोङो गांफा गांफा जुदि बयबो जुदि बाथौखौ धोरोम बिजाबखौ लानानै जुदि जोङो हदायबो नायबाय थायोबा जों बेयावनो प्रेक्टिकेल थियरिकेल जों मोनदां मिथिगौ उन्दुनाय समावबो आं गले गले खावलायदों उन्दुनाय समावबो दान्दिसे बाथौखौ बिजाबखौ खर'सायाव दोननानै 1 मिनिट नङाबा आधा मिनिट आरज खालामनानै दोनो बिराद बुङोमोन आं दायो सोंगोन जोबनायाव जियानो दा बाथौनि जिथु बान्दोबा आं गोलाव बुङासै बेखिनियाव फोजोबबाय दायो दङ सिजौनि सिरिबा आं बुंनायजों आरो नोंथांमोना दा अबेबा हाग्रा बारि नुलांबा बिनि बुंनाया जायासै माथो बिनि सिजौआलाय माथो सयथालाय सिरियालाय आरो बिनियालाय माथो मोनथामल'लाय नुलांनोबो हागौ सिजौआ मोनब्रैथा दङ मिथिगौना मोनब्रैथा दङ मोनसेया सुबो गैया दालायबो गैया मोनसेया सिरिथामल' मोनसेया सय सिरि ना मा दं नाथाय अबं मोसाग्रा बाथौ जोंखौ जों माखौ होदों अबं मोसाग्रा बाथौआ बुंदों हुस गोनां फिसाफोर जोङो जे जिब जिबिनि बिथोराव हुस गोनां खाफाल गोनां जोबोद खाफाल मोसौ मोसाफ्रा बुंदों जोंखौ हे इसोर बोराइ बाथौ जोंनोबो हुस गोनां हुस हरनाय मोनब्ला जोंबो नोंसोरखौ नोंखौ आरज खालामनो मोनाफाबो अब्ला जिब जिबि जुनार एम्फौ एनला दाउसिन दाउमा हाग्रा बंग्रा गासैनिफ्रायबो जोङो खाफाल गोनां नंगौना नङा नंगौना दा बेयाव जोंखौ बुंलांदों बोराइ बाथौआ जे हे हुस गोनां मनुष्माया फिसाफोर आं फांसे दंफां सोरजिदों सेम्बल हिसाबै सेम्बलसो बियो बेयाव जुदि हदाय नों गोसो लोबहाबनानै आलारि बाथि सावनानै जुदि सिबिबाय थायोबा खुलुमबाय थायोब्ला बे बिलात लाथाखौ दानाय बे जिब जिबिखौ मानसि दुमसिखौ सोरजिनाय मोसौ मोसाखौ सोरजिनाय सोर इयो सोर बेयाव मोनदों इयो सोर माने मा होननाय जादों इसोरखौ बेयाव मोनो नामा दा बिथाङा जोंखौ बुंना गालांदों मा हुस गोनां मनुष्य फिसाफोर सिजौनि सिरिबा मोनफ्रोमबो सिरियाव जरा जरा सु दङ आरो सिजौखौ ओरैबायदि बायख' होना गालांदों नोंनि देरगासेयाव जानजिया सोलायगासिनो जेसेबां सिजौआ गोजौ जागोन एसेबां जोङो जोबोद मोजां मिथिगौना सिजौनि सिरिबा सिरिसेया बारनि सिरिसेया दैनि सिरिसेया हानि सिरिसेया अरनि सिरिसेया अख्रांनि आं जेरै बुहुम बिलात लाथाखौ दानाय समाव बार दै हा अख्रां जादोंमोन बेनि मोनसे सेम्बल बेयाव हदाय खुलुमबाय थायोबाना इसोर बेखौ बेयाव मोनगोन दा जोंहा सिजौनि सिरिखौथ' मिथिबाय नामा बारनि सिरिसे दैनि सिरिसे अरनि सिरिसे अख्रांनि सिरिसे नामा दा बे मोनफ्रोमबो सिरियाव जरा जरा सु दं बेखौ मानो होलाय होमबा दा बिनि ओंथिया जादों अबं मोसाय बोराइ बाथौआ जेला बे बुहुम बिलात लाथाखौ सोरजिदोंमोन सोरजिनायनि उनाव मोननैल' बाहागो राननाय जादों मोननैल' बाहागो मा बाहागो अबं मोसाय बोराइ बाथौआ बुंदों सानराजाखौ आं नोंनो बिथोन होना दोनदों नोंखौ बायख्य मोनसे होना दोनदों सोरांथारोबा नोङो खोमसि फिननांगोन मालाबाबो सोराङावनो थानो हानाय बे आंनि बोसोन बे आंनि वादा सानराजा जुदि खोमसिब्ला आरो नोङो सोरांफिनथारनांगोन नों खोमसि थानो मोननाय बे जरा जरा सुनि ओंथिया बे मिथिगौना आरो बुंबावदों हुस गोनां मनुष्य फिसाफोर
आरो जरा जरा सुनि बाथ्राया जाहैबाय मोनसेया बर' बिखायाव आङो मोननैल' जाथि दादों। मा मा जाथि? बांगालाथ' गुबुन जाथिथार नोङो, गंगाराबो ना नङा, बेखौ जाथि होनांगोन मिथिना? बै जरा जरा सुनि ओंथियानो जाहैबाय बर' बिखायाव जेसेबां हाग्रा बंग्रा दैमा दैसा लैथो लैथोमा जिब जिबि एम्फौ एनला दंफां लाइफां मोसौ मोसा सामफोर गासैखौबो मोननैल' जाथि दादों। बे जाथियानो जाहैबाय मा? हौवा आरो हिनजाव। मिथिबायना? दा आरो मोनसे जरा जरा सुनि ओंथिया माबाव? अबंगसेया बुंदों आं दहायनो बुङाखै एसे जोनोम जायोब्ला जिब जिबि एम्फौ जिबौ आत्मा गोनां जोनोम जायोब्ला बे सानसे थैथारनांगौ बे आं बायख'। मिथिबायना? बे बेखौ बारनोसै समा गैथारला। दानिया फैलायबाय सुनि गुदुङा गुदुंबा सानदोंना नोंसोरो? सुनि गुदुङा सयथान दा आरो बे खिबुखौ लायोबाथ' सातथा ना आठथा दङ। बे खिबुखौबा सानना साना? आङो दा मोनबा होननायखौ आन्दायदोंसो। मोनबा ना सयथा? सातथा? नङा, मोनबाल' नांगौ। बेसेबां गोदै, बेसेबां समायना, बेसेबां साननो मोनि जों बारि धोरोमाव जोबोद ओंथि दं। मिथिबायना? सुनि गुदुङा गुदुंबा होननाय बाथ्राया जाहैबाय बै सुग्राखौ लाया, सुग्राखौ लाबा सयथा जायो। सुग्राखौ लाफायोबा गुदुंजों लाफायोबा इसोरा जोंजों थाफानाय जागोन माथो, बेबो जोंनिसो लोगो जागोन माथो ना मा? जागोन जाया? जोंनि लोगोनि जागोन जाया होनलाय जोंजों थाफायोबा? हाया। जिहेथु जोङो मोनबा आखाइजों आरो बे मोनबा आखाइजों बिनि मोननै बिनि मोनथाम जोङो होथेना थायो। खुगाजों जों मा हरो? सि फुं सि आबुं जाबाय। बै खुगाजों सुनाया जाबाय इसोर बियो बोराइ बाथौ। मिथिबाय? बे ओरै लानानै ओरै सुवा होमबा? बे सुनाया बोराइ बाथौ बियो इसोर। जेला बे बारा हाबगोन बैयाव अब्ला नैबे बार दै हा अर अख्रां गाव गाव खामानिखौ मोनफा मोनफा मावगोन। नंगौना? मा बुंनाय जायासै नालाय? हा? नामा? बो सासे लायलायना बारगोन सासे लाबाय बाथौ बिसोर सोर? बार दै हा अर अख्रां। आं दहायनो बुंदों बोराइ बाथौआ गावनि जेसेबां सोरजिलु सान्दैफोरखौ गुबुन बिबानाव होनानै गालांदों, गुबुन खामानि फोरोंनानै गालांदों। दा बे साबाखौबो ज' जुदि मावनायमोनब्ला बे मोनबा गुदुंखौ जुदि थिखांनानै सुब्ला जागोन ना? बिदि जानाय नङा। दा बेखायनो मोनफा बाहागो होनानै गालांदों। मिथिबायना? सिफुंनि सि आत्माखौ फोजावनाय जादों। परमात्मा बुं आबुं बुं। बोराइ बाथौआ सोर? बोराइ बाथौआ साबैसे? साफा मोनफा खामानि मावनानै बुङो। दा जियानो जाब्ला बेखौबो आं बारनोसै। दानिया जाहैबाय थाइगिर खंबा। थाइगिरखौ नों नायाखै गोदान सयथा खंसो ना सातथा खंसो? हिनजावफ्राथ' बांसिन ओंख्रि संनो दानदों माथो। खंबाना सयथा दङ ने? नायाखै? हा? बेसेबां दिननिफ्राय बाथौ धोरोमाव सोलिगासिनो दङ। जोंनि बाथौनि बान्दोआ बान्दोबा, जोंनि गोथार आर'जआ मोनबा, सिफुंनि गुदुङा गुदुंबा, थाइगिर खंबा। दाबो नोंसोर थाइगिर ओंख्रि संबा दाबो सानाखै होननानै सानबाय। सयथा मोनबा। आच्छा बे मोनबाया जाहैबाय मा? बेबो बेनो बार दै हा अर अख्रां ज' जानानै
왜 지금 타이거는 시 오름 아트마 बेखौ बोनथुमनानै लाबोयो दा हमनानै लायो एग्जाम्पल जोङो दिनै बे 18थि बोसोराव बे सावरायना जथुमखौ जोंनि आरजिखौ मानो सोंदों आरजि सिङा लासिनो बै आबसुफोरनि मिथिं लिंनाय बायदि लांदां लाबा जायामोन हा जायामोन जायामोन जिहेतु जोंहा बे स्टेजखौ मानो सोङो आरो मानो थाखाय जों बेरा होथेदों अबंगसाय बोराइ बाथौखौ गाबज्रिनायाव जोंनो जाहाथे आवतनि आवाज गैया सोरनिबा समायना रमायना गाननानै थांनायखौ जों नोजोर होनो नुहुरा दा थिग जेनेबा जोंनि देहा मोदोमाव अबंगसाय बोराइ बाथौआ हाजों दैजों बारजों अरजों अख्राङाव ज' खालामनानै जोंनि सि जिथु आत्मा परमात्मा जौसिन बेखौ बे बिगुरजों रोदाजों जोंखौ सिङाव दोनदों थिग जेनेबा थाइगिराबो मा गावनि जिथु सि आत्मा बेखौ बोनथुमनानै सिङाव दोनदों बेनिफ्राय आरो बेयाव दंबावो मा थाइगिरनि जिथु सि एकदम सिङाव थानाय बिनि सायाव आरो मा दंबायो गुरुफोर दंबायो जोंनि बाथौ धोरोमखौ जेनेबा 19 गुरु जोङो खुन्थिया गायदों थिग जेनेबा बेयावबो गुरु दंबायो बिस्रा बै गुरुफ्रा थाइगिरनि सि आत्माखौ बिराद मोजां बेंना दोनो नायनो 20 जन बिसोर थाइगिरनि जिउ सिखौ बोननानै लाबदिंग्राफ्रा 20 जन 10 जन सानबायसो ना आंनिया बारा जागोन नामा हा दा बेखौ जोङो दानथावा मानगोन थाइगिरनि जिथु सिंनि सि आत्मा जिउ बबेनिफ्राय रज'यो बेखौ जों मिथिबायना दा बेखायनो थाइगिर खंनि खङा खंबा होननायखौबो आं बारनोसै ओंखारफोराव बुंब्ला आं जोबोद मोजां मोनदों हयथ' मा बुंगोन मा मागोन थादों दा आंनो बारा सम होआखै 45 मिनिट होगोन आरो मोजांबो जादों बाराद्राय लावद्राय बुङोब्ला उखैनायसै लुबैनाया बारा जायो लुबैनाया बारा जायोबा मा जायो गियान बायलाङो नङा होमबा दा दङ मोनसिनसिन बोराइनि रावा फंबा नै बिसासुला बेयावसो थिखिनियाव नांहैबाय आं बोराइ बाथौनि रावा फंबा रायज्लायनो मोनाखैबां बोराइजों खुलुमोल'सो ल'सो फैगोन फंब्रै ना फंबा ना मा आं बेखौ मिथिया नङा नंगौना हा गाज्रियानो दा बोराइ बाथौनि रावा फंबा होननायनि खारना जाहैबाय 20 मोन्थोर होननानै जोंहा बुङो नामा ओं रिं क्लिं फट से आहामखौ लाबा सयथा जागोन आहामखौ लाबा सयथा जायो दा लाजायोना लाजाया आहामा आहामा 20 मोन्थोराव गोलैयो माबायाव फंबायाव गोलैया बे आहामा जाबाय मा आं जेनेबा नोंसोर न'आव थांदों दरजाया खुला आहाम होनबासो बे सोरबा फैदोंना थुमलें बारगोन दामा बे आहामा जाबाय जांख्रिखांहोनाय इसोराबो बर' टेनसनानो थानो हागौना नङा इसोरा टेनसनाबो थानो हागौना बेखायनो जोङो आहाम होनग्रोयो माने इसोरा बाध्य खालामगोन इसोरखौ माथो सिरियालिटि जाफैयो नङा होमबा दा ओं रिं क्लिं फट से बोराइ बाथौआ जोंखौ फोरोंना गालांदों ओं होननाय रिंसारथिजों बे नुवाथारि आनान गसाइ इसोरा फैलाव गुवार जोंखौ दादों ओं होननाय मोनसे मिथिगौना बेनिफ्राय रिं होननाय रिंसारथिजों इसोरा आरो मोनसे सोरजिबावदों सोरखौ सोरजिदों सानखौ मिथिबायना
다 비니까요? Kling nairing satijan bagus saja. Bini nak put, iba pra put betul cek kemun ni kan bohong ni. Itu kan? Tapi kunan dan mencinci berai rawan. 홍보, 응징급제. 내가 어디까지 동어? 제 오봉모사야 응한나이 서듭들 가오니 배 소마이나 로마이나 하이나 사법나이 부흥비카고 흐른나니 갈란다. 산라자. 산라자야 리베리 그러면은 제 서랑나이 수목 라우 쿠브키 대응들 어느 가그 하고라 할라 라고 금쇼 드나그 산다자고 그래가 더 뭉랑든 지라는 서랑든 금치리 발 상자든 까세 부분 비락다 다비 개오는 악리 서지로 안급 샤프도 이거는 다 치고나냐 까치로 온나가 안나 바다 것은 이거는 메카니자 산다자마 하고 싱어지도 동어 엔조 미슈군 하드 치려 이시거든 미슈군 하드 치려니 그 미슈거든 도가해요 도나 요산 가운이 비들고 그 안에 전부 그전이다 미슈냐 나 홍시합이 강가요 다음에 퐁이에 보이시네. 퐁시만 지나 안 들어 얼굴 안에 그냥 tok 뚫어내 가면서 말하고 숨는 거. 다음 거. 올라 뭐는? 비니까이. 클린 나이. 링샵 지정. 설지나이시. 그 무슨이가? 말. Kling nairing satijan bagus saja. Tapi dari mana ni lah? Raja-raja negara majun jadi bar gaya mula. Hah? Bar gaya mula kan belum terasa dia lah mana? Hai mana? Hah? Bar aja tu mahal. Dan bisi orang mana itu tak kemarin dia. Isyurana pun dalam khana yang dan bisi tak kemarin. आंनि सोरजिलु फिसाफ्रा माबायदि थांना थानो हागोन हा जेनेबा गरम बोथोराव बार नागिरो जों बारा गैया गोजां बोथोराव गांब्रै गांबा जेकेटजों मासे सिउ सिउ बारो नङा होमबा दा बे बारा जों मा खालामो जोंनि देहा मोदोमखौ गुसु सुदेम लाखिनानै जोंनो थांलाय फैलाय जानाय लोंनाय गासिबावबो जोंनो बारखौ होयो दा बै बारानो जोंनो माखासे खामानिखौ मावो नाथाय रायजो राजाफ्रा माबोरै साननो हागोन जोंनि जिथु सि आत्मा बे बारना बे बार नङा बारा जाबाय दंफां लाइफां बुख्रुब खालामनाय न' बां बुफायनाय बेसो जुदि बे बारा जुदि जोंनि सि आत्मायाव जुदि नंगौमोनबा थानायमोनबा जों मा खालामगौमोन मानसि सासे जुदि रुंसारि जायोबा बार गैयाबाबो साइकेल पानखौ खुगाव होनानै बारखौ होफिनबा थांगौमोन खोमा हा थांगोन जानो थाङा बेखायनो बारा जोंना जोबोद मोजां बुहुमाव थांना थानो थाखाय खाबु बेनिफ्राय फोद एबा फास रिंसारथिजों दैखौ सोरजियो मिथिबायना फोद होननाय सोदोबाव दाबो नोंथांमोना बेलेग बुंलाय फोद बुंलाय फोद उनाव मा फैगोन जोंना खुदै फैयो हा फैना फैया फोद उनाव खुदै फैयोना दा बुहुमखौ बोराय बाथौआ फोदसेजों दैखौ सोरजिदों बेसेबां मोजां नामा हा बेखायनो हिनजावफ्रा ओंख्रि संबा गोदौखांबा उफ नाङा खुदै थाङो
그죠? 퍽! 나 이거 그러나? 데이프 소리다. 왜냐면 dia dengan mama kamari mau ngadem gitu na. Dan onek kamari mau. Gelem deui. Teuy. Leungneubeu heudeung. Artinya oeribadi deui onea, deui samnea. Berai batur deui kudabari taur. Jadi natoda 사십이야마 하루로 미나는 뭉근이 시간 당을 사실은 하루로 자는데. 나한테 그야 이거지 소리 배워오는데. 내가 발칭 문칭이라이 유리 기라스 가오나 라바. 이마다 부여 기라스 사이자란 다른데. 알고야 하루로 자. 그지구나. 맞은 거 맞은. 이게 오늘 뭐 하잖아 지금 방나 타는 데 가보. 알고 양심하면 오늘 너희 싱어 가나이 마카시 집집이 나 비쿠 비요 뱅나미 든 이지구나 자 बेखायनो जोंनि रावा बबे बबेया हाबदोंमोन रिंसारथिजों आफा गसाइ बोराइ बाथौआ बे गुवार फैदाव बुहुमखौ सोरजिदों बे 링 통의 링의 소득지정 리차티정 산공 서지 공미상을 왜냐면 링 하나의 리차티정 마르고 서지 공감하면 무슨 물어주고 톡톡 무슨 누나시다가 벗 누나시 소득은 너희고 서지 공미상을 어떤 시동거리 시. 왜 시행량의 응치는 자이건 너희 아를 하. 너희 아를 하. 왜 너희 지는 하들 조마 문 취장 아니거든. 홍과야 홍물이 하관 아니거든. 왜 시야를 야구 파워도 못나가 어떤 하싱하였어. 말은 너희정 하정 하부 칼람나네. 너희정 하정 하부 칼람나네. 오봉고 사이버래봐. 와? 승고 수시. 너희정 하정 하부 칼람나네. 먼진치 버라이고 다든 무티가 리다는 거. बार दै अरखौ माबाखौ बार अर अख्रांखौ होथ'वाखै बेनि उनाव बियो मा खालामबावदों बेथ' हारसिं जाबाय गतिके आङो मा खालामनांगोन बेनोबो होनांगोन बेबायदि होननानै आरो मोनसे दाबावनानै मा खालामदों मोनसे सि बुरै बेजों लोगो हिनजावफ्रानो सेकेन्ड टाइम मिथिगौना बेखायनो बोराइ बाथौआ बुंदों आंखौ जुदि फुजियोब्ला आंखौ नों मोनगोन आंखौ जुदि नोंसोर फुजिनो रोङा अब्ला नों बिनि साजाखौ आं होगोन बै जिथु बाथौनि बिन्दो बेयाव थाहैनाय इसोरा बाथौनि जिथु सिजौनि बाथौ बुंदों जोङो बेयाव थाहैनाय इसोरा बिथाङा बेयाव थाया बिथांनि नैबे बाराजायाव थानानै जोंखौ बिन्दास जोङो हाजार थगाय बेखौबो नुहुरदों अबंगसाइ बोराइ बाथौ बुंदों ओइ फिसाफोर इयो सोर बेखौ जुदि नांगौबा नोंसोरनो बै सिजौ दंफां गुदियाव खुलुम अब्लानो आंखौ मोनो अब्लानो आंखौ मोनो दा जोङो बाथौखौ खुलुमनायाव जोङो देहा बायनो नाङा इसोरखौ गाबज्रिनायाव जोङो मेंग्लिनो नाङा बुंदों बोराइ बाथौआ धोरोम फालिनाय आरो इसोर सिबिनाया खुगाजोंल' नङा मिथिबायना गोसो मोदोमै
मावफुंसार होनानै अबंखौ सिबि नोंजोंनो थाबाय थागोन। धोरोम सोलायब्ला हारिमुवा गोमायो। हारिमु गोमायोब्ला सिनायथिया जोबलाङो। बेसेबां गोदै बाथ्रा लिरना गालांदों मिथिगौ? मंगलबार सानाव जिब जिबि बुथारनो नाङा, जौ बेदर ना जानो नाङा। जों बे सिखौ जिरायनो होनांगौ। जोंना लिभारखौ डाइजेस्ट खालामनो थानो होदों। इसोरा बुङाखै जाग्रा होननानै, उदैयासो बुंदों। जोंहा लिभारा एसे जिरायदों मिथिगौ ना? दंफांनि गुदियाव दैखौ लुनांगौ, अब्लासो रोदाया थाजिम थाबाय थागोन। जों हदायबो इसोरखौ खुलुमबाय थायोब्ला इसोरनि फिथाइखौ जों मोनगोन ना मोना? मोनगोन, नङा होमबा? नोंसोरनो मोनसे खोथा बुंना सानफ्रोमबो खुलुमलाय इसोरखौ। इसोरा मा बुंनो मिथिगौ? बे फिसाया सानफ्रोमबो आंखौ हान्थु खरायनानै आखाइ खरजोंना खुलुमबाय थायो। खम बुरजा दाहार जाबाय आङो। होमबा बे फिसानो आं मा होनांगौ? बे फिसाना मा होनांगौ? बोराइ बाथौआ बुङो, सानफ्रामबो जुदि खुलुमबा बोराइ बाथौआ गावनो बुङो, बे फिसानि दाहार जाबाय आं। गथिखे बे दाहारखौ संख'नोबा मा नांगोन? नोंनि गासै साननाय हनायखौ आबुं खालामगोन। ग्रहगति बारहुंखा सारअन्थाइनिफ्राय राहा रैखा खालामगोन। बिदि फिसा फिसौ रायजो जानायाव जेबो हेंथा खैदा खैफोद गैया, दैदेनलांगोन। बेनो इसोरनि फिथाइ। मिथिगौ ना? इसोरा बुंदों, सिजौनि गुदियाव हदाय जुदि नोङो सिबिबाय थायोब्ला सिजौनि फिथाइया थाइथाम थायोनो। नुदों नुवाखै सिनाय? नुवाखै दा? अबेसे नोंसिना दहाय आं दहाय बुंनाय बायदि खुलुमनाय दसेल'सो, नङा होमबा? देनां हाबाफोर जायो गोसो लोबहाबना खुलुमनाय सिजौनि फिथाइखौ नुयो। सिजौनि फिथाइया थाइथाम थायोनो। सिबियारि नायबाबो जादाव जादों। थाइसेया गोजानो, गोजौसो सिबियो। हाबासो फिथाइयाव गोजौ सिबियो जायो। आरो थाइसेया गुफुरनो, गावजों थायो। थाइसेया गोमो, हायावसो सिबियो। माबोरै सिबिखो हायाव? दिनै नोंथांमोना जाबायदि गाव गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे दोननानैबाबो बाथौनि इसोरनि माखासे सावरायनो आरो मिथिनो रोङैखौ रोंनो फैदों। जाबायदि नोंथांमोना जुदि फैयामोनब्ला नोंथांनि अननाय जों मोननाय नङामोन। नोंथांमोनखौ लानानै जों धोरोम सिबिनायाव बेसेबां दुगा आवगायनाय। बे गोमोआ हायाव सिबिनाया गासै रायजोखौ लानानै जोङो दिनै अनलायदों, मिनिलायदों, मिथिलायदों। जुदि धोरोम गैयामोनब्ला मा जागौमोन? बै सैमाफोर बायदि जागौमोन नामा? सैमाया मासे जुनारखौ अरनानै बेदरखौ लानानै फैबाय, हा? बेनि उनाव बैयाव हाबा जानाय नुबाय, थब्लाबो दोनथ'नानै हाबा जानो थांबाय। मासे सैमाया फैनानै मा थब्लालाय माथो बिराद गोथाव दं बेयावलाय, आफा बोराइ बाथौ सोर होखोलाय आंनोलाय इसोर होननानै बे अरखांना लाना दं। दा हाबाबो जाखांनानै सैमाया ल'बा बाराना, हाबाबो जाखांनानै फैबाय, फैनानै आंखौ थुख्लायलिया। मासे सैमाया बै थांदों, बेदरजों मानि दं आंना बेबायदि जागौमोन आरो जुदि गोमो फिथाइखौ रोंगौमोन। सैमाया बिदिनो खफानि दङ, हदाय नांलायबाय थायो। हुस गैया जे बेसाद, हुस थाबासो जोंबायदि धोरोम मिथिं जानानै बिथांमोना बुजायलायगोन। दा नोंनि थफ्लावबा सोर लांगोन? जानला मोनला सैमानो मोना सोंलाबायो। सैमानि सोंनाय बै कारना बेनो। मिथिगौ ना? दा समा लावलांबाय, आं फोजोबनो सानदों। गासैबो सिबियारि सिबिसुला रायजो राजाफोरखौ आं फंनैसो खोथा बुंनानै आं फोजोबनो सानदों।
दङमोन आं बिराद गोलावै बुंनो होननानै थियारि खालामना फैदों नाथाय समा आंखाल थाखाय आं बुंनो सानला दा जोंहा धोरोम होननाय मोनसे दं नामा धोरोमा मा धोरोमा जाबाय दोआव जाबाय दोनदा दोआव जाबाय दोनदा होआव जाबाय होनाय एबा होबथानाय दोआव दोनदा होआव होबथानाय रोआव जाबाय रोंनाय मुआव जाबाय मानिनाय जोङो जुदि धोरोम नङामोनब्ला दिनै नोंथांमोन नानि बाबु जारौ राजामोनखौ जोङो बेबायदि अननाय सिबिनाय मोननाय नङा होमबा दा धोरोमासो जोंखौ दिनै खौसेथियाव लाखिनानै मा खालामदों दोनदा होनानै दोनदों दिनै सोरबा गामिनि सासे दुस्त बे माबा मोनसे खामानि मावना फैबाय बिसार आदालत खालामबाय गामिनि आफादगिरि नेहाथारि अब्ला बेखौ बुंना दोनबाय जे दोनदा होबाय नङा होमबा रोङाव रोंबाय मुङाव मानिबाय जुदि बेखौ जुदि बिदि बुंना दोनामबा जोंबो बे माबायदि नुबा खिजानाय सुवाराय गामि बेदर लांनायानो होसोलायनांगौ रायलायदों बुलायलायदों नङा होमबा दा बेखायनो धोरोमा जोंनो मा होदों रोंनो रोङिखौ रोंनो आरो गाज्रि आखु गाज्रि साननायनिफ्राय जोंखौ मानि होदों गामिनि आफादगिरि नेहाथारि रायजो राजा दिनै बैखौ मावोब्ला रायजो राजाखौ साजा होगोन बैखौ मावोब्ला रायजो राजाखौ फाइन आरो बिसार खुंगोन दा बेखायनो जोङो गासैखौबो सिन्था धारना खालामनानै जों सालायनांगौ दा हमनानै ला आं एसे बावनो एसे बुंनानै फोजोबनोसै समा बिथांमोना 4 मिनिट होदों दा बे धोरोमा मा जादों जोंहा मासे मोसौखौ हौवाया सोंबाय ओइ नोंबो थांगोन नामा माबा नरेन्द्र मदिनि फैसा बख'नो जोंहा ग्रुपनि दङ दिनै होथारनांगौ आंबो थांगोनलै आरो एसे खामानि दङ बबाव दं गारि फाइनान्स लानाय फैसा गैथारनांगौ नाबा गारि बोना लांगोन होमबालाय नों माबा मोनसे खामानि मावदो मोसौखौ दै खाथियाव दोना गारबो मालाय जानानै उदै बुंबा लोंगोन बियो होनबाय ना हिनजावा हौवाया जाबाय नोंथां दानो थिगानो दै खाथियाव दोना दोनहैबाय जों थांबाय दाबो बुरैया माबा फैदोंलै माबा ग्रुपनि फैसा बख'यैनो रानो आहाबो नोंनिफ्राय गारि फाइनान्स होनो फैदों मोसौथ' रावबो गैला अबयसे आङो दै खाथियाव दोना गारनो फाग्लानि बेयाव हुस दं जानो मुसुवानि मानसि बायदि हुस दं जानो जोंबायदि बेयावथ' हुस गैया गामसा जाबाय सान्दुं गोसा दानिया दैया खाथियाव दं मानसिफोरनाव हरगासिनो माब्ला फैगोन आं बिराद दै गांदों हुस गैया बिस्रा दहायनो बुङाखैमोन जोंहा खाफाल गोनां हुस थानायबाबो दैया खाथियाव दंलै होनना नांगौमोन आंबो दा बेबायदि दै गांनानै थायै थानायाव मा जाबाय मुसाया मानसि हाग्रा फैबाय खोमाया थिया जाबाय ना दा माथो आसोलसो फैबाय जुदि धोरोम गैयामोनबा दोनदाल गैयामोनबा खारगौमोन आं दहाय दा आंखौ मुनुसा दोनदाल होनना गालांदों आं बोरै खारनो गिबाय मुसायाबो मेजेमा एबार बे तालावनो थिग जानोसै दाना मुसाया खाथि फैबा मोसौआ मा जाबाय खोमा थिया खालामना ओरै खारलाय खारनानै खुन्थिया बुबाय दोनदाला ज'आखै खुन्थियासो बुदों बेनिफ्राय खारै खारनाय गिबाय मुसाया सानबाय खिजानाय खारबायसो नों बबेयाव खारनो नों 6 फुटल'सो बारो आं 12 फुट 13 फुट मैखौबो बिदिनो जायो मैया 12 फुट बारो 13 फुट बारो दा होसोबाय मोसौआथ' गिनायजों माजों मोनसे हाखौ लिरदों नस्थ' गोजौथार दै खरबानि गिनानै बेथ' नायासै थब्ल' गाहै दा मुसाया मा जाबाय सालानो बेयाव थाखुमादों नोंखौ बेयावनो जाहैसै होननानै बेबो फैनानै हाबना थाथों बेनिफ्राय मा जाबाय जाला नांगौ जानो जाला आंखौ बासायगोन आंखौ बासायगोन नोंहा सोर दं धोरोम दं नोंना मा धोरोम बै सोरजिगिरि बोराइ बाथौखौ गोसोखां अब्लासो नों बे हाखरनिफ्राय रैखा मोनो सोर बोराइ बाथौ सोर इसोर नोंहालाय आंहा दङ बेलाय बे दोनदाला
दोनदालाय नोंखौ बोरै बासायगोन? बासायगोन। नों थै बेयाव सानैजों बहा जानो बहा मानो सानैजों नांलायगासिनो। नांलायखांनायनि उनाव थिग थिनथा समाव न'नि मालिकआ थांबाय, थांनानै नायबाय मोसौ खुन्थियाव बुनानै दं। बुनानै थांबाय नालाय बबेखै थांगोन नागिरबाय बे मोसौखौ। नागिरना मोनहैबाय दोनदाल। आंनि मोसौ दोनदालाथ' बेनो। होननानै हाखराव नायबा मोसौबो दं मोसाबो दं। मोसौआ बिगोमाखौ नुनाय लोगो लोगो हे इसोर आफा, मोसौनि होननाया आइ आफा होननाय जायो। बेयावसो गोग्लैनानै दं होननानै बियो मा खालामबाय? सानै साथाम मानसि लायनानै हाखर जावनानै बे मोसौखौ बोखांबाय, मोसाखौ बुथारना लाबोबाय। नायदो दानिया दोहोरोम जुदि गैयामोनब्ला, दोनदालजों जुदि खाना दोनामोनब्ला बियो थैयो। मोसाया धोरोम गैया, अननाय गैया, साननो रोंनाय गैया, मोनबानो जानाय नामा? दा बेखौनो बुंदों मावनानै जा नानिबाबो जारौ राजा दे बयबो मावनानै जा। इनायखौ दा माव। इनाय मावोब्ला बोराइ बाथौआ जोंखौ बे दोनदाल गैयै बायदि सावहोयो। मिथिगौना? हिंसा रावखौबो दाखालाम। हिंसा खालामोबा गावनि खहा दं। मिथिगौना? अननायजों फालि। बयखौबो नोंनि उन्दैखौ अन, गेदेरखौ मान होआ। थारजों दावगा, सैथो अरायबो सैथोखौ बिखायाव बजबनानै ला। पापिखौ नंखायखौ सावगार। सैथोखौ खर'आव रुजुं, गोथारखौ खर'आव रुजुं, पापिखौ थुलुंसि बिजौजों उद्राय। गोसोआव हदायबो सिजौ दंफांनि गेरेमसा गायसनना लानो नाजा। सिथारनो दालुबै रावखौबो इनाय अनागार खालामनो दासान। खावनो मुगै, सिखाव खावनो मुगै, हदायबो गोसोखौ गोथारै लाखि। फोलानो दामुगै, गाज्रिखौ मुगै, आवसारिखौ मुगै। बेयाव बाथौनि बोसोन जोबोद दङ। समा थानायबा आं बहुद खोन्थानानै होलांगौमोन। दा जियानो जादोला दिनैनि बे गोथार सुनिबार साननि बे 18थि बोसोरारि फिसाफोर लाइमोन नानिबाबु जारौ राजामोननि जिथु सावरायनायाव आंखौ बिबुंथि लाखिनो आलासि महरै खावलायदोंमोन। आंथ' लाइजामखौ नायनायाव मा जादों मिथिगौना? सिद्धु बसुमतारी सोरबा सिद्धु दंदां। आंनियाथ' बिदि नङा नालाय, आंनिया स्पेलिंआ सिडिउ, CHIDIU। बेयाव नुबाय सिद्धु सोरबा दंदां आं बिदि सानदोंमोन आरो। उनाव सोरबा आफादगिरि नेहाथार नामा बैयाव एबसुनि मिथिङाव फन खालामबाय, फन खालामना लोगो हमबाय, नोंखौ आलासि हांख्रायदोंलै जों। आं बायदिब्ला मा आलासि हांख्रायना दहायनो होनाखै होनबा आङो दाउखौ लांबा जावैसा खाथ'खौ हेबना लांनो हौवाया ससे लांखाबाय खाथि जिरनानै। दा बेबायदिसो जागोन माथो होनदों। है नाङा नोंखौनो होथारदों। दा मोनसे खोथा सोंनि, दिनैनिफ्राय साफ्रोमबो नानिबाबु जारौ राजामोन सोलोंसाया गोथार मैखुन आरो बैराथि बायगोन ना बाया? आखाय थिखांलाय, साबेसे बायगोन? साबेसे दंखायो बायला। बायथारगोन ना? लागोन ना? गोथार मैखुनखौ जोङो मंगलबाराव फैयोब्ला बैराथि आरो गोथार मैखुनखौ लानानै आरज सिबिसालियाव फैयो। गोथार मैखुन आरो बैराथिखौ लानानै जोङो खर'सायाव 1 मिनिट दोननानै आरज खालामो। हे आफा बोराइ बाथौ, साननि रिफिनाय सोरांनि समाव आंनि गासै साननायखौ जाफुंहोबाय आफा इसोर। जेरै आं न'निफ्राय स्कुलाव आइ आफाखौ खुलुमनानै बोराइ बाथौखौ गाबज्रिनानै थायोमोन, फैफिननाय समावबो नों मोजां मोजां सफैबाय आफा इसोर। आंनि फरायनाय आनजादाव उथ्रिनो हाथों, देरहासार जाथों, जेब्लायबो आं बाथौनि सुबुंसा जानो हाथों। बेबायदि आरज खालामो उन्दुनाय समाव। हे आफा बोराइ बाथौ, आं उन्दुलांनोसै, आंनि जिउ देहा मोदोम नोंनि सायाव सोनारदों। बास गोथार मैखुन आरो बैराथिखौ साइडआव दोननानै
오늘은 부모제가 시켜도 몰라 못하면 금불이가 지집니다. 액체게 이약함을 해봤어. 능이 온나이, 능이 버스합시나이, 검신이 글씨라는 거. 앙단이 능고 알아서 가다 자기비 상이 시라는 시고 앙이 아야파, 앙이 나니바부 자로라서, 가스이브 시로 당방을 잡아서 그래. 가스이브 아야파야 무제로 기상을 잡아서 그래. 그러고 바람 가사로 제가 다시 풀어야겠다 했는데 뭐하나 가끔 지금 인출나 봤는데 알아지 내가 시험이다. 내키고 알았어. 노자 복쇼. 노자 키우는 애들은 노자 클랜다 사한다 나온다. 저희 같은 거 보거든요. 그래서 왜냐면 내가 그게 랑당자에 가는 거야. 칼이 다 있고 보이구나. 랑당자가 주지는 몰라. 그것은 아부카는 거. 만 내가 그게 고름본도 성. 내가 그러. 시다리기야. 왜 이렇게 하면 그게 나이 그래. 아야카에 레카는 남시는 거 없어요. 올라. 구분 저기 들으니까 다문 거 저기 시키는 마음이 또 마음이 막아서 어떻게 그렇습니까? 왜 그 다음에 그러면 그 다음에 또 걸어가요. 네? janganlah sumangna banglangbay dan yang ini makasih aida ditunjuk nami kedengan ke aida wangnya kalau ibu hari ini sandaman nakai sumang ini kayaknya makasih itu ditambah lagi enam poin jiwa sih dan negeri mana jatuh batu bandel sijo siri sung gulung ba 타이길 홍합홍바 먼진시 버라이라고 통 바데하 오르판 비너증이 버라이라고 불랑나이 자 저는 입에 지단지 그스라리 서울에 맞은 통 라이문 그런 사풀니 배수모 안고 알아시모를 그스는 카울레미요 안미나 같이 문단수 하이 무소문이 묵네요. 사람 바이잖아 하고 그냥 그렇지. 이니 타카양 어벙 사이버래가 무슨 것이 너희들이 그 타탄 살려 그것을 너가나리 흉기를 하나하나 그 다리 도리 도시 미약분 너것이 등이 구분 감이 운대운대 서른차 라이는 성문이시 아멘 접나요 니마 비나네 아니 이런 치료시면 거절발 जय यथा पैसे बोलेगा तू जय यथा बोलेगा तू बाटो धर्म को जय शिविरन जय शिविरन जय जय